खुलुमबाय आंनि मुङा मुश्रीदिपेश साइबो गामि उत्तर पलास जिल्ला दार्जिलिं स्टेट वेस्ट बेंगल दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायनाय हाबाफारियाव बाहागो लानो सिगांबोदों। टपिकआ जादों सिजौ। सिजौआ बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामारि हारिनि बिफां सिजौआ अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फ्रा फोथायो। सिजौआ सुबुंनि जिउमानि नेरसोन। जिउमाजों आरो सिजौजों गोथौ सोमोन्दो गोनां। सिजौआ जाथोसे मोनबा सिरि गोनां रावजोंबो रुजुजायै बिफां। सिजौनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोनदोंमोन। बेबादिनो सिजौखौ बाथौ धोरोम सिबियारिफ्रा धोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मोनथिस' हायै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बेनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंग्लायै खुलुमहरो। बाथौ धोरोमारि सुबुं समाजा सिजौखौ इसोरनि सोरजि हा दै बार सान आरो अख्रांनि नेरसोन होननानै हमना लानाय जादों। सिजौनि सिरि रोदाखौ साननो थाङोब्ला बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो गोनां जाना फैयो आरो बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सान्थौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सान्थौखौ एबा हा दै बार सान आरो अख्रांनि बिजिरथिखौ मोनसेल' बेसादाव मोननो हानायानो जादों सिजौ। बे सिजौआ इसोरनि गोथौ सान्थौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बिनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफाङाव गैया। नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौ दंफांनियावसो दं। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ सि दाजाब गोजौ समान सि गोजौ समान सिजौ। सि समान जिउ आत्मा गोजौ समान गुदि गेदेर खरं सिजौ समान जिउमा परात्मा। सिजौनि मोनबा सिरिखौ हा दै बार सान आरो अख्रांजों रुजुनाय जादों एबा बाथौ बा सान्थौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया हा सिरि मोनसेया दै सिरि मोनसेया बार सिरि मोनसेया सान आरो सिरि मोनसेया अख्रां। बुहुमनि जिब जुनार दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे मोनबा मुवाजों दाजानाय। सिरि मोनबानि सायाव थानाय जरा जरासुखौ जो आरो जोला हौवा आरो हिन्जाव जों रुजुनाय जादों। गासैबो मोनबा मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलाया सिरि मोनबा हा दै बार सान आरो अख्रांनि मोनसे गैयाब्ला एबा खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों जो जोला रुजुनाय जादों आरो सुआ सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौ हा दै बार सान आरो अख्रांनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायाव मोनबा बाहागोआव राननाय जादों। जेरै से नम्बराव दं सिजौनि रोदा 2 नम्बराव दं हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो 3 नम्बराव दं दालाइ देन्था 4 नम्बराव दं बिलाइ बिबार 5 नम्बराव दं जरासु। गोजोन्थों।